बे समाव आं दंफैयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे मनपुर फोथारावहाय जिखिनि बेयावहाय जों नुनो मोन्दों बेयाव 30थि बोसोरसालि जथुम्मायाव फालिदों बेजों लोगोसे आरो रुफाथि मायथाइयाव फालिनाय जादों बेजों लोगोसे जों नुदों गुबुन दाब दाब जायगानिफ्राय बेयाव फैनानै बेयावहाय बे हाबाफारिखौ बाहागो लाफैदों आरो बेजों लोगोसे जिखिनि बाथौ धोरोमा जोंनि बर' हारिखौ माबायदि फोथांना लाखिनो थाखाय माबायदि जोंनि बर'नि नेमखान्थिफोरखौ बिसोर जेरै रेलिजों गेजेरजों देखायबाय आरो बेजों लोगोसे जों दा नुनो मोन्दों गोबां गोजान जायगानिफ्राय दाब दाब फैनानै बे जायगायावहाय दायो दंफैयो आरो बेजों लोगोसे आं बे समाव खावलायथिखौ देखायनो थाखाय उदालगुरि बियाबनि रुफाथि मायथाइ फोरबोनि जय 25 बोसोर रुफाथि मायथाइ फोरबोनि जय 25 बोसोर रुफाथि मायथाइ फोरबोनि जय बोराइ बाथौनि जय बोराइ बाथौनि जय बोराइ बाथौनि जय 30थि बोसोरारि जथुम्मानि जय 30थि बोसोरारि धोरोम गेवलांथों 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 बाथौ धोरोम गेवलांथों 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 जों सिबिगोन बाथौ धोरोम जौगाखांबोदों बेनिखायनो जों बेयो मोनसे ट्रेडिशन बर'फोरनि बेयो मोनसे ट्रेडिशन जे जोंनि बर'फोरनि इक'नमिया माइ गायनाय बायदिसिनानिफ्रायनो जों दिनै न'खर दाफुंफैनो हादों जों दिनै न'खरफ्रा गोख्रों जादों न'खरनि गोनांथि जानाय खामानिफोरखौ दिनै मावनानै गोजौ थाखोआव फैनो हादों बेनिखायनो बेफोरखौ मोनसे सिन हिसाबै जों साफ्रोमबो बेबायदि खामानिफ्राव दिनै लोब्बा लाखिनानै जों दिनै न'खर खुंनो हायो जों दिनै जौगानो हायो गावखौ दिनै फेदेरनो हायो लोगोसे सार जिखि धर्म गैयामानो दानि इयुथ लाइमोनफोरा माबायदि जानांगौ मा बुंनो सानो सारा नंगौ जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबां धोरोम दङ गोबां धोरोमखौ दिनै बर'फ्रा नाजावबोदों दा धोरोमखौ धोरोमा जियानो जाथों बे बाथौबो जानो हागौ बे दिनै ख्रिस्ट' फोथायग्रा दिनै ख्रिस्टियानफोरबो जानो हागौ आरो बिदिनो गुबुन गुबुन दिनै ब्रह्म धोरोमनिफ्राय आरम्भ खालामनानै गोबां दङ दा जियानो जा मोनफ्रोमबो धोरोमनि खान्थि धोरोमनि उद्देश्यआनो जाबाय जे गावनि जिउखौ समाजखौ आरो दिनै हारिनि गेजेराव मोजां मोनसे आसार खान्थि मोजां साननाय हनाय बेखौ डेभेलप खालामनो थाखायनो दिनै धोरोमनि गोनांथिया दिनै फैदों मानसिनि जिउआव धोरोमनि गोनांथिया फैदों जेब्लासिमहालागै धोरोमा थागोन मानसिया थांनानै थागोन धोरोम गैयाब्ला बे जाथिया जेबो आब्रुथि गैयै आरो दिनै बे धोरोम गैयाबानो दिनै गोबां रोखोमनि दिनै हिंसायारि जाथायफ्रा दिनै नुजाथिफैयो समाजाव दिनै आब्रुथि गैयै जायोब्ला जोंनि बे समाजखौ आरो दिनै बर' समाजा मोनसे थांखि दङ जे गाव गावनि हारिखौ दिनै गेरेमसा हिसाबै दिनै बुहुमनि गेजेराव थिखांनो नागिरदों जों जुदि धोरोम गैयाब्ला धोरोमनि फोरोंनायखौ जों जुदि मानियाब्ला गनायाब्ला धोरोमनि फारसे जुदि जोंहा मोनसे गावखौ बाउसोमनाय गैयाब्ला जों बेफोरबायदि खामानियाव हारि दानाय खामानियाव जोङो मालाबाबो जाफुंसार होनो हानाय नङा दानि जेनेरेसनफोरा माने जि गावनि इसोरखौ ग्रहण खालामनांगौ बा सोरबा मंगलबार मन्दिर हाबनांगौ बा टेम्पल गिर्जाबनांगौ बेफोरबायदियाव गैलिया जानाय लोंनाय गान्जा सेरेब सिगारेटआवसो ध्यान होयो बिदि बेलायाव सारा मा एडभाइस होनो सानो नंगौ जों बेफोरबायदि जानायनि खारनानो बेनो जे जोङो बाथौ गौथुमनि लोगोसेनो रुफाथि मायथाइ फालिथाय बेखौ दिनै बियो उदालगुरि बियाब बाथौ गौथुमा जयेन्टलि बेखौ दिनै खुंफुंदों बेयो मोनसे धोरोमारि मोनसे जथुम बेवहाय दिनै बे बाथौआरिफ्रा दिनै हाजार हाजार दिनै बेवहाय नुजाथिफैदों गावनि धोरोमखौ फेहेरनो गावनि आसार खान्थिखौ दिनै फेदेरनो फोगोमनो थाखाय दिनै बर' बाथौआरिफ्रा दिनै गोबां नाजादों
आरो दिनैनि बे जि मोनसे सुबुंनि गौमा बेखौ नुनानै आं ओरैबायदि सानदों जे बर'फ्राबो धोरोमखौ लानानै दिनै सांग्रांथि फैबाय आरो बे धोरोमा जिहेतु बे बाथौ धोरोमा जिहेतु बर'नि आंगो धोरोम बे धोरोमा दिनै धोरोमल' जानानै थायाखै बर'फोरनि गेजेराव बे धोरोमा दिनै बर'फोरनि मोनसे सिनायथि बर'नि आसार खान्थि बर'नि साननाय हनाय मावनाय दांनाय गासैबो बे बाथौ धोरोमनि गेजेरनिफ्रायनो बेयो मोनसे ओंखारबोनाय आं बेखौ साननानै लानो हादों। दिनै बर' हारिनि माखासे जारिमिनफोरखौ देखायदों जेरै माइ गायनाय बा जेखाइ हेबनाय गुबुन गुबुन डेम' देखायदों बेनि बेलायाव सारा मा बुङो? नंगौ हारि हिसाबै जोङो जिहेतु दिनै सुबुं जोंहा समाज दं जों दिनै समाज दानानै थानो मोजां मोनो दा समाजाव मा सोलिदों दिनै थारिखआव जोंनि जिथुनाखि दिनै बेवहाय माखासे माइ गायनाय बायदिसिना दिनै बेबायदि मोनसे एजेन्डा बा दिनै हाबाफारिखौ दिनै लादों बिनि ओंथियानो बेनो जे बर'फोरनि जिथुनाखि रांखान्थि बे रांखान्थिया दिनै गायनाय फुनाय दिनै हाबाफारिनिफ्रायनो दिनै जिहेतु डेभेलप जाबोदों जौगाखांबोदों बेनिखायनो जों बे मोनसे ट्रेडिसन बर'फोरनि बे मोनसे ट्रेडिसन जे जोंनि बर'फोरनि इक'नमिया माइ गायनाय बायदिसिनानिफ्रायनो जों दिनै न'खर दाफुंफैनो हादों जों दिनै न'खरफ्रा गोख्रों जादों न'खरनि गोनांथि जानाय खामानिफोरखौ दिनै मावनानै गोजौ थाखोआव फैनो हादों बेनिखायनो 39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम कभिड-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन। थङा जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्थाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार।